नोंनाव आं सोंनोसै, माने जिसुआव खुब फोथायो दा? औ, आं फोथायो। दा बेनिफ्राय दों दा थाबायनो हादों ना हायाखै? थाबायनो हाबाय, साइकेलबो सालायनो हाबाय। साइकेलबो सालायनो हाबाय? औ, स्कुलाव हारसिंबो थांनो हाबाय। दे, आखाइ खबना होदो। दे, थाबायनाय, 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 थाबायनाय। मोजां थाबाय, मोजां थाबाय, दे। हान्थु खराय। बे आसिस दै आरो बेजों लोगोसे 2024 मायथाइनि सिगां जाय आइ मारियामा गावनि गोरलै गथ' जिसुखौ जेब्ला बियो हिर' राजानि सान्थ्रिफोरनिफ्राय, सथ्रुफोरनिफ्राय बायख'नो थाखाय जेब्ला बियो गावनि फिसा जिसु गथ'खौ बे बामनानै बे हाजो गुफायाव दंमोन, बे समाव गावनि फिसा जिसुनि जेब्ला आहार दङ, थरथिंसे आहारा हाजो गुफायाव गोग्लैदों आरो बे हाजोआ दा गाइखेर बायदि गुफुर जानानै दं। आरो बे गाइखेर बायदि गुफुर जानाय बे हाजोआव जों बिनो थांदोंमोन, नाथाय गोथार बाइबेलाव गैया। जारिमिनाव जों फरायब्ला मोनगोन, जाय आइ मेरेमनिफ्राय गनाय गाइखेर थरथिंसे बे आहारा बे हाजोआ गुफुर जानानै दं। जायफ्रा जेरुजालेमाव थांबाय बिथांमोना मिथिगौ। दिनै नैबे दै आसिसजों बे गाइखेरनि पाउडारखौ बाहाय गलायनाय जादों। आरो दिनै बेखौ जाय अनजाग्रा बियादै फिसा मनालिसा हाजोआरि बिथांजोंनो आं दिनै बेखौ आङो फुननाय जागोन आरो जिसुनि मुङै बेखौ बिनाय जागोन। जाय बे गोथार दै आरो आइ मारिनिफ्राय गनाय गाइखेरनि पाउडार बेखौ लानानै गोबां फोथायनायजों जायफ्रा बेखौ फोथायदों आरो गोबां फोथायनायनि गेजेरजों गाव गावनि साखा जानायखौ गोबां मानसिफ्रा फोरमायथिदों। आं दा बेनि थाखाय बिनाय जागोन। जेरै जिसुनि मुङै Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, hallelujah, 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 hallelujah. जेरै जिसुनि मुङै, जेरै जिसुनि मुङै जाय बे मनालिसानि गोदनायाव मोनसे बिगुरनि दुखु मोननाय बे बेमारा फोरबो जिसु ख्रिस्टनि आइ मारियामनि अननायजों बे गोजान जानाय बायदि, जाय फोरबो जिसु ख्रिस्ट मावनो हायै जेबो गैया। अ फोरबो, बे गथ'नि सायाव नोंनि जोबनोखै अननायखौ दोनदो। गोथार जिउआ बेनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बेनि सायाव थाफैगोन। गोथार जिउआ मनालिसानि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बेनि सायाव थाफैगोन। गोथार जिउआ मनालिसानि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बेनि सायाव थाफैगोन। अ जिसु, नों मावनो हायै मोनसे बे बिसय गैया। जेरै नोङो खानाफोरखौ नुहोदों, लेंग्राफोरखौ थाबायहोदों, गोथैफोरखौ फोथांफिनदों, जब्राफोरखौ सोखादों, दिनै बे अनजाग्रा जाय मनालिसा हाजोआरि बे बियादै फिसाखौबो फोरबो नोंनि गोथार आखाइजों दांनानै बिनि मोदोमनि, बिनि गोदनानि, बिनि दुखु सैनायफोरखौ नोंनि फंसे बाथ्राजों गोजान खालामदो। मानोना जेरै लुकासनि 1:37फोराव लिरनाय दं, इसोर मावनो हायै मोनसे बे बिसय गैया। फोरबो नोंनि जोबनो गैयै अननाय आरो बोरजों बे गथ'आ बोखांजानायखौ मोननो हानाय बायदि आरो बेनि सायाव जेसेबां फरायनाय थांखि लानायबो दङ, बे गासैबो थांखिबो जाफुंनाय बायदि। जेरै बे मास्टार डिग्रि फरायनो थाखाय थाम थिम आरो फरायगासिनो दं, फोरबो इयुनाव बेनि गासै थांखिफ्रा जाफुंनानै बियो हादराव, समाजाव बे बुहुमखौ, गुबुंले बुहुमखौ गोग्गो खालामनो हानाय बायदि बे गथ'नि दारै, बे मनालिसानि दारै नों बेखौ बोर होदो। फोरबो नों बिनि मैखुनाव बासा लाफैदो। गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन। हालेलुया, हालेलुया, लाइ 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 लाइ, जिजा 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 जिजास। अ फोरबो, बिनि गोदनानि गासैखौबो नोङो फंसे बाथ्राजों गोजान खालामदो। Praise the Lord, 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 hallelujah, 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 जिजा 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 जिजा। नोंबो बुंदों, अ जोंनि सोरगोआव थानाय आफा, नोंनि मुङा गोथार मैदानि जाथों, नोंनि रायजोआ फैथों, नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबादिनो जाथों। जोंनि जानो नांगौखौ दिनै जानो हो आरो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागार, जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागारो, आरो जों खानजाराव जाला बा बेखायनो हामिफ्राय जोंखौ बोखा। आमेन। खुलुमो मारिया, अन्नायजों मुफानाय फोरबोआ नोंजों लोगोसे दं। हिनजावफोरनि गेजेराव नोंनो बाख्नाय जाग्रा आरोबाव बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनि फिसा जिसु। गोथार मारिया, इसोरनि बिमा, जों पापिफोरनि थाखाय बे दा जोंनि समाव। आमेन। बिफा आरो फिसा गोथार जिउआ बाख्नाय जाथों। जेरै लादोंमोन दा गोदौ जोबजोब जाजासिम। फ्राम बाख्नाय जाथों। बे दैखौ आसिसखौ लोंदो। बे दै आसिसा नोंहा मा जादोंमोन? आङो सिगां मा होनो क्लास 5आवनो। गोदनायाव मोनसे बिगुरनि दुखु मोननाय बे बेमारा फोरबो जिसु ख्रिस्टनि आइ मारियामनि अननायजों बे गोजान जानाय बायदि। नानि मनालिसा, नोंनाव आं सोंनोसै, माने जिसुआव खुब फोथायो दा? औ, आं फोथायो। दा बेनिफ्राय जों दा थाबायनो हागोन हायाखै? थाबायनो हाबाय, साइकेलबो सालायनो हाबाय। साइकेलबो सालायनो हाबाय? औ, स्कुलाव हारसिंबो थांनो हाबाय। दे, आखाइ खबना होदो। दे, थाबायनाय, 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 थाबायनाय। मोजां थाबाय, मोजां।